गारि ड्राइभारा नायलायलायो Hey everyone, welcome back to my new vlog. नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो रंनिया बाजाराव फैदों आरोना बाजार खालामनो एसे मैगं थाइगं ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन नायनानै बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइखेर लानो फैदो जोङो बाजार ओमफ्राय जोङो दायो न'आव थांनो नागिरदों बेफोर देलायबाय एसे सिम्पोलनो थांबाय थानोसै लोगोफोरजों दायो बै गारि मोनसे थांबायमोनलै दै ओरि लानांगोन लोगोफोर लामा गुवार खालामलायसिगोन ओमफ्राय माने बेवहाय कम्पानिबो बहायसिगोन आरोना मस्ला बानायनाय कम्पानि बानायगोन होनना बुंदों आरोना ओरैनो मानसि थाग्रा न' बानायग्रोबाय ओमफ्राय हाखौ लांबायनो दंखलबो गायखाबाय दखं लामानि खामानि मावगासिनो जोंनि गामिनि लोगोफोर जोङो दायो थांगासिनो थम गारियाव गाखोनानै जोङो रंनिया थांगासिनो लोगोफोर बेनिफ्राय जोंनि रंनिया थांनायनि जाहोनानो जाबाय जोङो थारमाने एसे फिसा फेनला माने बेसाद मुवा लानो थांगासिनो फुजानि फ्राय लोगोफोर जेबो प्लेनिं गैथ'वामोन आरोना हथातनो फैनाय बायदि जाहैबाय जोङो लिंनायखाय ओमफ्राय लोगोफोर दिनै माने सानदेबो नालाय सानदेआव जोंनिया माने हाथाय माने बाजार जायो आरोना जोंनि रंनियाव ओमफ्राय जोङो सानबाय एसे मैगं थाइगंबो हाबनानै लाना थांखानि जिहेथु मैगं थाइगं नांखागौ नालाय बाजारबो बेखायनो एसे खमफोराव मोनगोन खोमा होननानै जोङो ओंखारफिनना फैखाबाय आरोना एसे दा जोङो रंनिया हाबफैबाय लोगोफोर सोरबाफोर जोंनि रंनियाखौ नुयैफोरा आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय आरोना जा हायो बेखौनो दिन्थिनोसै ओमफ्राय लोगोफोर नायदो लोगोफोर जोंनि रंनियानि भिउफोरखौबो एसे बिराद मोजां नुयोना लोगोफोर नाय एसे गारि मटरनिबो भिउ जायो आरोना मालाबा ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ गितु बर' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा थाबाय बेनिफ्राय लोगोफोर जोङो दायो हाबलायबाय आरोना गारिनिफ्राय हाबलायनानै जोङो थाबायनानै दिनै बाजार खालामगोन होननानै सानबाय मानो होनबा जोंनो फिसा फेनला मुवा नांगौ नालाय बेसाद बेखायनो माने जोङो दा हाबख्लायनानै बेवहाय गेन्जि नायदोंमोन मोनासै स्पर्टिं टि दिन्थिबाय ओमफ्राय जोङो दायो गुबुन मोनसे दखानाव हाबफैबाय आरोना ओमफ्राय नै बेवहाय माने गासैबो कालारनिखौनो मोननाय जादों आरोना गोसोम ओमफ्राय निला आरि बायदिसिना बिहु माने गामसा बायदिसिना जाखौ नांगौ माने फिसा फेनला बेखौहाय मोननाय जादों आरोना लोगोफोर बेवहाय गामसाखौबो मोनखाबाय नायदो नै गामसाखौ माने फुजायावसो होजोबगोन नालाय बेफोरखौ माने बेनिखायनो एसे लाबाय आरोना एसे बांद्राय बुरजानिबो बायनो हाया नालाय बेखायनो एसे खमखौनो लास्राबाय आरोना ओमफ्राय नै बेवहायबो लाबाय मोनसे ओमफ्राय नायदो गिन्जि नांबावगौमोन आरोना गिन्जि गांसेबाव ओमफ्राय माने बेवहाय लाबाय ओमफ्राय दा गुबुन मोनसे दखानावहाय हाबफैबाय जोङो मानो होनबा ब्लेंकेट फिसा माने होनांगौ आरोना ब्लेंकेट फिसाबो नांगौ बेवहाय ओमफ्राय जोङो दा पातल ब्लेंकेट फिसा मोनसे बेवहाय नायगासिनो आरोना ओमफ्राय नायनोसै माखौहाय लानाय जायो एसे कालारफोरखौहाय नायदों आरोना लोगोफोर एसे मोजां कालारनि होनो मोनबा एसे मोजां होनांगौ नालाय फैसाफोरखौ बेखायनो नायदों फुजानि बुस्थुफोरखौ हा लिस्टखौनो होखानांगोन इसोरनो नैयाव बिराद मानसि लोगोफोर जोङो बेवहाय माने फुजानि बुस्थु लायनो नागिरदों आरोना बेयाव गासैखौबो मोनजोबो हायो फुजानि
लोगोफोर जोङो दायो गुबुन मोनसे हाबफैबाय ओमफ्राय बेवहाय माने अकल फुजानिल' बुस्थु आरोना बेयाव माने मोननाय जायो ओमफ्राय जोङो नायदो लोगोफोर मा होनो लिस्टआव लिरना हरदोंमोन नालाय बामोना ओमफ्राय दा बे लिस्टखौहाय जोङो बेवहाय जमा होखाबाय ओमफ्राय दा बिसोरो माने नायै नायै हरसिगोन आरोना मा मा दं मा मा गैया ओमफ्राय बेवहायबो मोनो खिन्थु जों बेवहाय बिराद दाम गोसालाय बेनिखायनो बेयाव बायदि गुबुनाव बायग्रोना लाबाय ओमफ्राय नायदो लोगोफोरनि मा मा मोनो नायनोसै नै बेफोरखौबो मोनजोबो गासैखौबो मोनजोबखायो आरोना बे दखानावहाय लाबाय जोङो दा गासैखौबो ओमफ्राय दा जों गुबुन मोनसेयाव हाबफैबाय जोंनो पलिथिन नांगौ प्लास्टिक फुजानि बेसादफोर बायनाया जाजोब्बाय जोंनिया दा जोङो दा माने हाथायाव हाबफैबाय आरोना जोङो एसे मैगं थाइगं लानो होननानै जोङो एसे मुला पटल बिदिनो धनिया बायदिसिना माने बानलु भिन्दि बेफोरखौ माने जोङो एसे लानानै थांसै मानो होनब्ला बेवहाय माने एसे खमाव मोननाय जायो नालाय बेनिखायनो जोंनि रंनिया हाथाइखौ सोर सोर नुवाखै नायनो गाइसमोन दा बेवहायनो जा जानांगौ एसे मैगं गोथां मैगंफोरखौ लानोसै आरोना लोगोफोर सामब्राम हाइजें बेफोरबो गैया जाना दंखायोमोन नालाय बेफोरखौबो एसे लानोसै ओमफ्राय नैयावहाय माने बुट दालि माबा माबि सिनि बिदिनो नांगौफोरखौहाय लाबाय आरोना ना लानो होननानै माने हाबख्लायफिनबाय आरोना जोङो बिराद ना जानो गोसो जाना दङ गोबावानो जाबायमोन मोनजाया जोङो दायो थांसै बाजार खालामखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेवहाय लाबाय दा थांसै आरोना जोङो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि नांदों मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय